खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासिबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय दिनै 22 डिसेम्बर शुक्रबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं खिलिखां ब्रह्मआ फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि मोजां हाबा मावनो हागोन गोदान गियान सोलोंना लानो हागोन साना मोजाङैनो थांगोन वृष राशि हरखाबै बेरामाव गोग्लैनो हागौ फाहामथाय लानो गोनां जानो हागौ गाज्रि सान जागोन मिथुन राशि थांखिफ्रा जाफुंनाय नङा गोसोखौ असान्ति मोनगोन दुखु सानखौ बारहो हरगोन कर्कट राशि नोंथाङा बायदि खाबु मोननो हागौ दिनै गोदान लामायाव आगान होनो हागोन सिंह राशि गोरोन्थि हाबा मावफ्लांनो हागौ बयजोंबो निन्दा होजागोन गोसोखौ दुखु मोनगोन कन्या राशि बिमाया सुखु गैयै जानो हागौ फिसानि थाखाय जिंगा सिनांनो हागौ दुखुजोंनो साना बारलांगोन तुला राशि न'खराव सुखु गोजोन फैगोन अनलायनानै थानो हागोन दुखुआ गोजान जागोन वृश्चिक राशि सुथुरा जोबस्रांगोन गोदान लोगो खालामना लानो हागोन गोसोआव गोजोननाय फैगोन धनु राशि थांखिया फैमाल जानो हागौ जायखिजाया खामानियावनो जेननो गोनां जानो हागौ मकर राशि बिमाया खुसियै थानो हागोन साननाया जाफुंगोन मोजां सान जागोन कुम्भ राशि फंबायनि सुखु फैनो हागौ रंजा खुसियै थानो हागोन अनलायनाया बांगोन मीन राशि बाहागिफ्रानो सुथुर जालायनो हागौ जेंनाया जोबनाय नङा गाज्रि सान जागोन दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय दानिया फैदो नोंथांनि फानजामुथिखौ बड'लेण्ड बुब्लिनि हेफाजाबजों मिथिना लानि गोजोन्थों सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैना थानायफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां गावनि देहानि सानाय सुनायखौ लानानै दुखुआव थानो गोनां गैला जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौनि गोनांथि गैया नंगौ चिरां जिल्लानि बेंटल गेट चापागुरियाव थानाय एसआइ निउर'थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन बे सेन्टाराव सिं सानाय आफादावरि सानाय मोदोम जरा सानाय आइजोफोरनि जेंना खर' सानाय बायदि बायदि रोखोमनि बेरामखौ फाहामथाय होनाय जायो बे एसआइ निउर'थेरापि सेन्टाराव बेरामिया थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा दङ नोंथाङा एसआइ निउर'थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे जानबुं नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन